खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिपि एबा सोरखार दायैनि सिगाङावनो बिजेपि आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि। दारांगाजुलि बियाबनि बिजेपि दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए बिजितगोरा नार्जारिखौ बिपिएफ दोलोआव लानायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों दारांगाजुलि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनिफ्राय। बिथांमोना बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला बिजेपि दोलोनिफ्राय देरहासार जालांनाय बिजितगोरा नार्जारिया बिपिएफ दोलोआव फैफिननो नाजादों। बिथाङा बिपिएफ दोलोखौ खैफोदनि समाव नागारनानै थांदोंमोन, नाथाय दायो फिन बिथाङा बिपिएफ दोलोआ देरहासार जानानै सोरखार दानो नागिरनायखाय फिन बिपिएफ दोलोआव फैफिननो नाजादों आरो बिजितगोरा नार्जारिखौ बिपिएफ दोलोआ इएम बिबान होनो नागिरनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बेनि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बिथांखौ जों बिपिएफ दोलोआव हाबफैनायखौ माब्लाबाबो गनायनानै लाफिना होननानै गोख्रों रावजों दाबि खालामदों। ओरैहाय बे सोमावसारनायखौ लानानै बिजेपि दोलोनि बिजाथि एमएलए बिजितगोरा नार्जारिया गावनि हेंथायै बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा सोमावसारनायखौ लानानै रोखायै फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला समाजारि बिजोंनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा आंखौ बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै दारांगाजुलि बियाबनि बिपिएफनि मावथिफ्रा आंनि हेंथायै खुद्रिसारनायखौ आंबो नुदों, नाथाय बेबादि आंनि हेंथायै सोमावसारनायखौ आं सोमोनांदों मानोना आं रावबो बिपिएफ दोलोनि लिडारफोरजों बिपिएफ दोलोआव हाबगोन होननानै आं बुङाखै। जिहेतु आं बिजेपि दोलोनि जानानै दारांगाजुलि बियाबाव बिसायख'थि गेलेनानै रायजो राजाफ्रा आंखौ देरहाहोदों आरो जोंनि बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बादि आं खामानि मावगोन। बिपिएफनि सोद्रोमाफ्रा आंखौ बबेनिफ्राय खोनानानै आंखौ बिपिएफ दोलोआव हाबगोन होननानै आंनि हेंथायै खुद्रिसारदों आं मिथिया आरो बेखौ लानानै बिपिएफ दोलोआव आं हाबनायनि जेबो सोंथिबो जाखाङा। बिथांमोना जुदि आंखौ बिपिएफ दोलोजों हाबगोन होननानै माबाफोर फोरमान दङब्ला बिथांमोना आंखौ बुं, नाथाय बिथांमोना आंनि सायाव जेबो फोरमान गैयाबालानो आंनि सायाव बेबादि सोमावसारनायखौ आं सोमोनांदों। बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, बिटिसि बिसायख'थिया जोबनानै थांबाय, दायो सोरखार दानायनि सम जाबाय। रायजो राजानि थाखाय खामानि मावनायनिसो सम फैबाय, नाथाय आं आंनि जिउआव आंनि हेंथायै सोमावसारनायखौ आं गिबि खेब नुदों होननानै फोरमायथिदों बिजितगोरा नार्जारि बिथाङा। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनानै कार्बि आंलं आरो हजाइ जिल्लानि सागु सुबुंफोरनि जिउ गैयै देहाखौ न'आव लाबोबाय। मख'नो गोनांदि बिसोर सागु सुबुंफोरा चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समावनो मेसिन गोग्लैसिननायनि जाहोनाव बिसोर सागु सुबुंफोरा खनसेयैनो जिउ खहा जादोंमोन। बे जिउ खहा जानायफोरनि मादाव 5 हजाइ जिल्लानि आरो 4 कार्बि आंलंनिमोन। बिसोरनि गोथै देहाया न'खराव सफैनायनि उनाव दायो न'खराव दुखुनि सायाया साग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय न'खरनो तामिलनाडु सोरखारा अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। गलाघाट जिल्लानि आसाम-नागालेण्ड सिमायाव हिंसायारि जाथाय। हरनि समाव नागा उदखारि सुबुंफोरा बि सेक्टरनि टेंगातल जालाल बस्तियाव गोबां सुबुंफोरनि न'खौ सावनानै गालांदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसे सिआरपिएफ आरो पुलिस जवानफोरा जाथाय जानाय जायगायाव सहैयो। बे जाथाय जानायनि सिगाङावबो बे ओनसोलाव आसाम-नागालेण्ड सिमा ओनसोलाव आसाम सोरखार आरो नागालेण्ड सोरखारा जयै लोगो नांनानै इभिक्सन खालामदोंमोन। बे इभिक्सन खालामनायनि उननिफ्रायनो दासिमबो बेनि थासारिया दुंहाव जानानै दङ। बे ओनसोलाव दाल' नङा, आसाम-नागालेण्ड सिमा ओनसोलनि आसामनि सुबुंफोरा बेनि सिगाङावबो नागा सुबुंफोरजों गोबां अयथासार खालामजाबोगासिनो दङ। फैगौ 5 अक्ट'बराव बिपिएफ दोलोनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों बिएसइउनि आफादगिरि जोगोमसार बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ बिटिसिनि गासै रायजो राजाफ्रानो भट होनानै देरहाहोनायनि थाखाय बिपिएफ दोलोआ दायो सोरखार दानो थाखाय थांगासिनो दङ। बेनि थाखाय बिएसइउनि जानानै रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों आरो 5 अक्ट'बराव हाग्रामा महिलारी बिथाङा समायखिरा लागोन। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव जाहाथे बिटिसि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रानो जयै बाहागो लायो, बेनि थाखाय जों खावलायहरदों होननानै फोरमायथियो बिथाङा। गुवाहाटी सोहोरनि फासि बाजारनि एसएस र'डआव गिख्रंथाव अर खामदों। मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि सोरांसि समाव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया, जेराव बे अर खामनाय जाथायाव 4 सुबुंफोरा नांथानानै बाहेरायाव फैनो हायाखैमोन। सोरांसि समनि साइबार मार्ट मुंनि मोनसे न'आव जादों बे अर खामनाय जाथाया। अर खामनाय जाथाय जानायनि उनावनो जेरैथिंबो अरा गोसारलानानै सासे सुबुङा खथा सिङावनो थाबथानानै थायो आरो बेयावनो रुंसारि जायो। बेनि अनगायैबो गोबां खस्थ'जों नाजानायनि गेजेरजोंसो सानैसोखौ अर खोमोरग्रा हानजाया रैखा खालामनो हायो। खमैबो 10-12सो गारिफोरा बे अरजों खामजादों। जाथाय जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा हानजा आरो एसडिआरएफनि हानजाया जायगायाव सहैनानै अर खोमोरनाय खामानिखौ मावहैयो, नाथाय बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै।
सोरखार दानो थांनायनि सिगां हाग्रामा महिलारि बिथांनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि BPF दोलोआ फैगौ 5 अक्ट'बराव सोरखार दानो थांगासिनो दङ। बेखौ लानानै जों सोरखार दानायनि सिगां बायदिसिना खोथा सावरायलायनो थाखाय PMB मेलखौ लानाय जादों। जिहेतु BPF दोलोआ सोरखार दानायनि उनाव मा खामानि मावगोन बेनि सायाव जोबोद सानै हयै सावरायलायनाय जादों आरो BPF दोलोआ BTC बिसायख'थियाव हारसिं बिसायख'थि गेलेदों बेखौ बयबो मिथिगौ आरो BPF दोलोनो भट होनानै रायजो राजाफ्रा गासै मोन 28 मासिखौ मोनहोदों आरो बे हिसाबै BPF दोलोआ हारसिङैनो सोरखार दानो हायो बेखौ लानानै जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। नाथाय जोंनि गासै BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा गासैबो हारिनो जौगानायनि खामानि मावनायजों लोगोसे बायदिसिना खामानि मावनो थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव खोथा होबोदों। बेफोरखौ मावफुंजोबनांगौब्ला थारैनो BPF दोलोआ हारसिङैनो मावजोबनो हागोन ना हाया बेखौ लानानै जों सानदों आरो बेफोरनि सायाव 2-3 घन्टासिमहालागै जों सावरायदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे थिरांथायाव फैदों। जुदि BJP दोलोआ UPPL दोलोखौ नागारनानै फैयोब्ला BPF दोलोआव BJPआ एलायन्स जानायाव जोंहा जेबो साननांगौ गैया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।